Này mancingnya gotang-gotang sawo. Gajri apa nih? Hai लोगोफोर गिबियाव नोंथांमोनखौ आंनि मिरा ब्लग YouTube चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङै दं दासान्दि आंबो मोजाङैनो दङ स दिनै आं नै माने एसे सुंद'यै माने ब्लग लानानै फैदों आरो मा होनो गुड मर्निं दिनै आं नै फुङावनो माने YouTube नायनायाव आङो मोनसे भिडिअ माने नुदों आरोना स नुनानै जोबोद दुखु मोनदों ओमफ्राय सोमोबो नांदों आरोना माबायदि एसे रियेलावबो बिदि जायो नामा माने नुनानै एसे माने बोरैबा मोनदों आरोना ओमफ्राय आं सानबाय मा एसे ब्लग लानानै फैनोसै नोंथांमोननोबो माने शेयार खालामना होनोसै एसे नोंथांमोनाबो नुनानै माने ओरैबायदि दुखुबो मोनगोन सोमोनांथाव जाथाय आरोना बे जाबाय रियेलाव जादोंनो दासान्दि इउटुबाव माने बहुत भाइरेल जादों स भिडिअ'आनो जाहैबाय मा ओरैबायदि माने गोथां मानसिनावनो माने हमस्लाब हायि माने अरजोंदों आरोना अरजोंदों स माने सासे ओरैबायदि समायना हिन्जावसा गथ'नाव आरोना गोथाङैनो माने थानायावनो माने अरा जोंना होदों जाहैबाय माने सिखिरि जानानै ना मा होनो बिनाव बाफैदोंमोन जाहैबाय बाफैनायाव गथ'आ माने ओरैहाय माने मा होनो हुगारदोंमोन आरोना हुगारनायावनो माने अर जोंब्लावजोबना होदों गथ'नि गासै गस्ला जि अर जोंजोबदों आरोना स जोबोर माने सोमोनांथाव गिनो गोनां आरो जाथाय आरोना इयो दासान्दि माने रियेलाव माने दिकियाजुलि होननाय जायगायाव डिस्ट्रिक्टआव जादों जाहैबाय आरोना स नोंथांमोना एसे भिडिअखौ आङो शेयार खालामना होनोसै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय स आं एसे देखायनानै होनोसै आरोना माने ओरैबायदि माने गिनो गोनां माने ओरैबायदि सोमोनांथाव जाथाय आरोना रियेलाव जादोंनो स आं माने एसे इखौनो भिडिअ लाबोनाय जाबाय सनितपुर दिकियाजुलि हाइलागुरि होननाय गामियाव सासे गथ'नियाव बियो ओंखाम जाखांनानै आखाइ सुनाय समावनो मासे गोसोम सिख्रिया फैनानै बिनियाव बादोंमोन आरो बे सिख्रिखौ बुखारना गारनायावनो अर जोंब्लावनानै बिनि मोदोम आसुरित बाथ्रा आरोना सोमोनांथाव माने हमदांस' हायाखै मा जादों गामिनि नायगासिनो दं नैबे न'खरनि गोजा आरो जों थांगासिनो दं नै जिगाबाबो खामदों नैबे जिगाबमोन बे जिगाबा माइ मारा होनानै दोननायमोन बियो मानसिफोर थाबाय थानाय समावनो आसुरित सोमोनांथाव हारसिंनो खामदों आरो बे जिगाबा नोंथांमोना साननो नाङा जे सोरबा मानसि सावखुमादों होननानै नाथाय मानसि थानायावनो नै खना खनला बारियावबो खामदों न' दरजा खथायावबो खामदों नोंथांमोना नायबानो जाबाय गिदिर फायखानायाबो हारसिंनो मानसिफोर थानायावनो खामदों सोरबा दोनथ'बाय नै खामनायफ्रा नै बिदिनो खामजोबो नै खामजोब्बाय नै खामनायफ्रा नै खामजोब्बायना बियो ओंखाम जाखांनानै आखाइ सुनाय समाव एम्फौ बाफैदोंमोन बे एम्फौआनो अर जानानै खामबाय दायो ओरैनो बे गस्लाखौ सावगासिनो दङ नै बे गाननाय गस्लाखौबो सावदों नै माखासे खामबाय नालाय ओंखायनो मा जादों होननानै सावनानै स लोगोफोर भिडिअआ माने जोबोरैनो दुखुनांथाव आरो सोमोनांथाव आरोना भिडिअखौ नुनानै माने गोसोखौल' बोरैबा मोनबाय आरोना दुखु मोनबाय स बेफोरबायदि जानाङा रावनिबो लाइफआव माने जोबोर सोमोनांथाव गिनो गोनां माने आरोना सासे उन्दै हिन्जावसानि जिउआव माने बेफोरबायदि स लोगोफोर आं माने भिडिअखौ गुबुननि इउटुबावसो नुनानै माने होनाय जादों आरोना स मा होनो भिडिअखौ आं दा बेखिनियावनो दोनथ'नाय जानोसै थेंक इउ सो माच बयबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय